सना लोखि आंनि एसे आइलाइनार फोनना होलाय आङो दे आं बार्थडे जानो थांनो नागिरदों नै आं देलायखांबाय दख'ना गानखांबाय आङो मात्र आइलाइनारल' फोननांगौ बिराद साइस नुयो माथो नोंखौबो लाबाय थानाय नुयो नालाय आङो बेनिखायनो लानो लुबैबाय आरो एसे फोनना होदे सना दे अह' आयै नों दा आरो आइलाइनार लगायोना सोरबा ओइ आइलाइनारखौ लाबोखाबाय आं नै माबा निला कालारनिनो माथो निला कालारनि आरो नोंनो आङो केक लाबोगोन केक बिसोरनिफ्राय बार्थडे लाहानिफ्राय केक थुख्रासो लाबोगोन आं नोंनो दे सना अह' आयै आइलाइनार लगायनो थिनो ओमफ्राय दलदबो थाया दानो ओरै खालामलायलायगोन दलद थायालासेनो ओमफ्राय गुसु मोनदों मा मोनदों होनलायलायगोन दलदबो थानो रोङा ओमफ्राय फोननोबो नागिरो लाबो बिबारखौ एसे देलायहोनो हाया नोङो हो एसे देलायहोबा मा जायो नोंहा नेक्स्ट टाइम बायना होजानायबो नंला आंहा फाय फै र' थांगासिनो दलद थादे एखेबारे लुकुसुकु खालामबाय थानाङा खिन्थु नङाबा आं गाज्रि खालामना होजागोन बांद्राय मेगन मिसिब दे माथो गुसु नांदो मा एसां गुसु बिलाय एसे गरम खालामना लाबा गाहाम जागोनदां आरे आयै आइलाइनारखौबो गरम खालामलाय नामा सोरबा बेथ' गुसु जाखायोना मोजां बिराद मोजां नुबाय जां आंखौ बार्थडे जानो थांना केकखौ चेन्ज खालामना होबाय नों